हेल' आसोलफोर आंनि हारि बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव आङो दिनै मानि थाखाय नुजाफैदों नोंथांमोनहा मोजाङै भिडिअखौ नायनानै लादो। आङो दासो सिखारदों। थैसाम 2 भिडिअखौ जोंनि गामि खाथियाव लाबोनायखाय आं बेयाव नायदोंमोन। नायनानै एसे मेगना बुथेदों आरो गानाथ' जोबोर सुपार जोबोर मोजांखा। दानिया बे भिडिअनि सायाव आङो मा सावरायनो नागिरदों नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। चेक खालामनायनि खोथा नङा बियो। नों नङा माने अनेक कमेन्ट टमेन्टनि खोथा नङा। औ 60 लाख गारदों माने बे बुस्थुआ बिदि गेलेजानाय बुस्थु नङा। मोनसे जोङो टीम हिसाबै जों खस्थ' खालामो, फैसा खरसा खालामनानै जों मावो। बेवहाय आर्टिस्टफोरनि खस्थ' दं, प्रडिउसारनि खस्थ' दं। बेवहाय नोङो 1 सेकेन्डआवनो नोङो 20 मिनिटनि क्लिक खालामनानै जुदि नों बेजोंनो जुदि आरो नोंहाथ' मनिटाइजबाव एडभार्टाइज नुजाजोबबावो। मनिटाइज जाबावनाय चेनेलाथ' बेबायदि दरखारानो गैया। 9 दिननि ना 10 दिननि सिगां नों सिनेमा नायनाय समाव नों ब्लगाव एसे होबाव। 9 डेज सिगां आरो बे समाव नों भिडिअखौथ' खेबना लाबोदों, नों उनाव दाबो दं। मानोथो भिडिअ हगारनांगौ जादों? भिडिअआ माने आं फुल नङा आरोखि। आरे फुल नङाबाथ' थाबायना। नों 30 सेकेन्डफोरनिबाबो जेबो नङामोन। नों 22 मिनिटआ मामुलि नङाना। आरो नों फुरा काहानि खोन्थादों। फुरा आधा काहानिखौबो मिथिजोब्बाय। आं जेनेबा काहानिल' खोन्थानो बिदि जानाय नङा बायदि सानदोंमोन आरो। नङा जायो बेबायदि नङा। नोंनि कमेन्टआव बेसेबां मानसिफ्रा भिडिअखौ दान मालायनि टिकटक फैसा कमेन्टखौबो नों नायाबो चेक खालामाखै नामा, खोनासङाखै नामा? कमेन्टखौ बेखायनो दोनबाय आं जेनेबा दाख्लै फार्स्ट हगारबाय मैया सानसेल' जादों नालाय, ओमफ्राय नै दहाय फुङावसो नुदों सिगांबो हगारनाय चेक खालामदों। 9 दिननि सिगाङाव नों 30 सेकेन्डबो हाबावा। सिगांनाथ' बे आलदा जेनेबा आं ब्लग सिस्टेमावसो नों गोलाव गोलाव हगारदों ना। जों फुरा फिल्मखौनो देखायफुंनो थाखाय गुबुन जायगाफ्राव खालामगासिनो दङ। सानथिफोरावनो बिसोरनो लाङा माया होनलायलांबाय बिदि जाबाय। सिनेमायानो इउटुबाव ओंखारजोब्बाय जों बोरै लाबोनो। जुदि फिल्मा इउटुबाव ओंखारबायबा मा सिस्टेम मिलायनो गोसो दंना गोसो नङा। थानायावथ' दानि लेंहरदों, थानायाव थांनो नाबालाय मिलायनो बेखौल' होनखादों आरो जों बारा गोलाव रायलायलाङो। बेखौ बुजिनांगौ। मा बुंनो जेनेबा आंथ' दा क्लियारलि खोथा बुंगोन। बेवहाय जुदि नोङो 6000 जेनेबा नोङो भिउ थांबायबा, नों पार पार्सनाव जुदि नोङो टिकेट हिसाबै जुदि 200 थाखा माबायोबा, होमबाथ' अनेक लस जायो बिनिया। अनेक लस जायो। अनेक मानसियानो नायबाय ना दा। भिउसनि हिसाबै हिसाब खालामना खोन्थाबानो जाबाय। भिउस हिसाबावथ' जेनेबा 6000 नोङो जुदि मानसि नायदोंबा, दाथ' नोङो 5.9 सामथिं थांबाय नोंना भिउआ। आरो बै नायग्राफ्राथ' नोङो हारसिंल' नायनाय नङा। सानै साथाम जिरायगोन बेवहाय नायगोन। जोंनो बेखौ नांगौला दे। दा खोथायाव होनदों आरो जेनेबा गुबुननि प्रपार्टिखौ उइदाउट पारमिसन बिदि खालामनाङा दे, बिदि खालामनाङा। बिराद गाज्रि बुस्थु बे भाइरास होनाय बुस्थुआ। खुलुमबाय, आंनि मुङा सोमदोन औवारि। आङो दिनै बे मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो बुंनो सानदों। दाख्लै बावैसो आं माने मोनसे खामानि बा मोनसे बुहुल खामानि मावदों आरोखि ना। जेन'बा दाख्लै RN प्रडाक्सनजों दिहुनजानाय थैसाम 2 सावथुन जादोंमोन दाख्लै बावैसो। ओमफ्राय बेवहाय आङो सिनेमा हलाव नायदोंमोन आरो। ओमफ्राय सिनेमा हलाव नायनानै बिदिनो ससे क्लिप लानानै आङो इउटुबाव रिआपलड होनाय बायदि जादों आंनि चेनेलावहाय। नोंथांमोना येसवारि चेनेलखौ मिथियो जानांगौ, जाय मिथियो बिसोरो मिथिगोन। आं बेवहाय आपलड होदोंमोन। ओमफ्राय बेवहाय आपलड होनायाव मानि आंना एसे जाय मानि RN प्रडाक्सननि मालिक बेयो आंखौ माने बुंफैदों आरोखि, जेनेबा बिदि हगार नामा होननानै आंखौ दा हमफैदों। बेखायनो आं बुंनो साननाया बेनो, जेनेबा इयुनाव नोंथांमोनाबो सोरबाफोर बिदि हगारनो गोसो जायोब्ला हगारनाङा। आं दिनैहाय आंनि गोरोन्थिखौ आं मानिना लानानै आं RN प्रडाक्सननि बिथां रुबि नार्जारि सार आदा बा सारखौ आंखौ निमाहा होदों होननानै आङो मिजिंथिबाय आरो आसाबो खालामबाय। बेखिनि आरोखि। माब्लाबाबो भिडिअफोरखौ बिदि खेबनानै आपलड होनो नाङा आरोना। मिथिखायो गोबां मानसियानो बिदि आपलड होनानै लागाद मोनबाय, थेवबो बेफोरबायदिखौ सोरबा मिथिया। बेनिखायनो नैबे थैसाम 2 मुभिखौ नैबे बिथाङा आपलड होनानै काहानि खोन्थादों। बिथाङा मानि सल' जाखो बेलाय, फाग्ला सल' नामा बियो? बिदि काहानि खोन्थाजानो? बे सल' नङाथ'। नोंजों इउटुबावहाय काहानि फोरमायजानो। बिदिब्ला बै गोदोनि आबै आबौमोन खोन्थाग्रा सल'खौ खोनासंनानै इउटुबाव लाबो सल' खोन्थानोबा। बेयो मोनसे फिल्मसो। फिल्मखौहाय सल' नङा बेफोरबायदि काहानि खोन्थानो, उमुक काहानि खोन्थानो। आंबो बिनि भिडिअआवहाय कमेन्ट हरखादोंमोन, नों जाम्बा दालि गोथां जानो लुगैदों नामा होननानै आं मोनसे कमेन्ट हरखादोंमोन। आरो भिडिअखौ नोंजों बिदि सल' खोन्थाजानो बिदि बानायदों नामा होननानै आंबो कमेन्ट हरखादोंमोन। बिथांनि कमेन्टआवथ' बिराद भिडिअ दाननो थिननाय दंमोन। बिथाङा कमेन्ट चेक खालामाखै खोमा जाम्बाया। दा गावनो गाब्र'बाय, बेसेबांबा बुरजा भिउस थांबायमोन होननानै बुंदों। आरो बिथांनि चेनेला मनेटाइज अन जाखानाय। दा बिथांमोनखौ जन ब्रादारमोन आरो जोंहा रबि नार्जारि, जाय थैसाम फिल्मनि दिहुनगिरि, बिथांमोनहा थांनानै न'आवहाय बेजोंहाय एसे निमांसा लाहैदों। दानिया बे
बायदि भिडिअखौ माब्लाबाबो रावबो आपल'ड दाहो मानोना बेसेबांबा खस्थ'जों बानायनाय भिडिअसो बेसेबांबा लाख बाजेट खालामनानै बानायनाय भिडिअ होननानै गावसोरनो खोनाखाबाय इउटुबाव नुखाबाय फोरमायना होखाबाय आरो बिदिसेयावबो बेफोरबायदि खेबनानै काहानि खोन्थालायनाय आरो हगारनाय बिथांमोनहा मा लाब थागोन एसे साननानै नायनांगौब्रा मानसिफ्राबो दानिया आं बारा बेफोरबायदि मालायखौ बुजायनो थाङा मानो होनना बुङोब्ला आङो सोरांग्रोमोना बे भिडिअखौ नुदों बिथांनि हमजानाय भिडिअखौ बेनिखायनो आङो दा नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै नुजाफैबाय दानिया आं भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आंनि हारि बर' अफिसियेल इउटुब चेनेलखौ नोंथांमोनहा नुदोंब्ला लाइक आरो कमेन्ट आरो शेयार खालामना हो मानोना नोंथांमोनजों आं अरायबो थाफाबाय थागोन नोंथांमोननि अननायाव आंनि चेनेला 6K साबस्क्राइबार थांबाय आरो थांबावगोन होननानै मिजिंथिबाय दानिया आं भिडिअखौ फोजोबबाय।